नि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरनो फोरमायनो मोननानै रंजानाय मोनदों जे बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सियेसननि बानजायनायाव फैगौ 30 मे खालि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव मोनसे गेदेद हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम दिल्ली राज दरबाराव रिपाब्लिक डे आरो भारत सरकारजों खुंजानाय गुबुन गुबुन जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाहैनाय जेफोर जोंनि हान्जाफोर दङमोन, बे हान्जाफोरखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बेयाव गासै आसाम आरो वेस्ट बेंगलनि जेफोर हान्जा, बे हान्जाखौ बरायनाय जे हाबाफारि, मान बावनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव 50,000 रां, मोनसे साइटेसन, मोनसे ममेन्ट', इन्दि जि, आर'नाइजों बिथांमोनखौ मान बावनो थाखाय मोनसे हाबाफारि लादोङो। जे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन, आसामनि केबिनेट मन्त्रि रन्जित दास बिथाङा बाहागो लागोन, उरखाव गोरा ब्रह्म मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन। बिथांमोनजों लोगोसे जोंनि रोनगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारि एमपि बिथांमोना बाहागो लागोन, इएमफोर, एमएलएफोर आरो एमसिएलएफोर बाहागो लागोन। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा बाहागो लागोन आरो बेबायदिनो बर'नि गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे जारिमिनारि जे मोसाहैनाय, जे दिल्लीयाव 1955 मायथाइयावनो जे मोसाहैजेनदोंमोन, दा बे गासै जोंनि 12था जे टिम दङ, बेवहाय बेंगलनि मोनसे टिम दंफायो, क'क्राझार, दुधनै, रामफलबिल, भाटारमारि, बेबायदि गोबां टिमफोर दङ। बे गासैबो टिमनि सोद्रोमाफोरखौ बरायनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ सरकारा लादों। गासै बे टिमाव 165 सा दङमोन, बिनिनो दासिम गोथाङै दं 120 सा आरो 45 साया रुंसारि जालांबाय। अब्लाबो जायफोरा रुंसारि जाबाय, अब्लाबो बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनो थाखाय हांख्रायहरनाय जादों आरो बिथांमोनखौबो सरकारनिफ्राय जेरैबायदि बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ बिनि थाखाय थांलाय फैलायनि थाखाय गासैबो बेब'स्थाफोरखौ खुंफुं आफादा खालामना होदोङो, जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां सफैनो हायो। रायखांनो गोनां जि बाथ्रा, जोंनि बिटिआर जि सरकार, आथिखालाव बिटिआर सरकारा कालसारेल डिपार्टमेन्टआव गोबां रोखोमनि हाबाफारि मावगासिनो दं। नोंथांमोना मिथिखाबाय जे दायो बिटिआर सरकारनि मददजों गोबां जायगायाव दायो सिनेमा हल लुदों। बे सिनेमा हल लुफुंनाया आबुं जायोबा जोंनि बर' सावथुन बेखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे कालसारेल बिथिङाव आरो गोबां मानसिफ्रा ओंखारबोगोन एबा जों गोबां कालसारेल बिथिङाव दावगानो हाबावगोन होननानै जों मिजिंथिदोङो। दायो बिटिआर सरकारनि गेजेरजों अस्ताद कामिनि कुमार नार्जारि, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोननि जे मुसुखा, बे मुसुखाखौ गावसिनि जोनोम जे थावनि बामुनखुरा गसाइगावआव दिनै मुर्तिखौ बानायनायजों लोगोसे बेखौ बेखेवनानैबो होनाय जाबाय बिटिआरनि मानगोनां सिबा। बेबायदिनो जायफोर गेदेमा सुबुंफ्रा जोंनि बर' हारिमु बिथिङाव गोबां माने कन्ट्रिबिउसन होलांबाय, बे गासैबो कन्ट्रिबिउसन होलांनाय गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनाय, बिथांमोननि मुंखौ गोजोरथि खालामनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गोबां हाबाफारि लागासिनो दङ। उननि समावबो बेबायदिनो गोबां हाबाफारि मावफुंनायनि थाखाय बिटिआर सरकारहा माखासे स्किमफोर दङ, बे स्किमफोरखौ थाबैनो मावफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदोङो। जेरै चिरां जिल्लानि साम्फा बाजार खाथियाव दायो मिउजियाम लुनो थाखाय थामथिम खालामदों। फैगौ जुन दानावनो बेवहाय बिटिआर ओनसोलाव जेसेबां हारि हारिसाफोर दङ, बे हारि हारिसाफोरनि मुङाव मोनसे मोनसे बाहाय मिउजियाम लुनाय जागोन। 70 बिगा हा बावहाय एलटमेन्ट होनाय जाबाय। बे मिउजियामनि थाखाय संरैखा खालामनाय जागोन। गोदोनि जेसेबां गुबुन गुबुन हारिफोरहा गावबा गाव बेबादि कालसारेल बिथिङाव एबा गुबुन गुबुन बिथिङाव जेफोर मुवा आगजु बाहायबोनाय जायोमोन, बेफोरखौ संरैखा खालामनो थाखायबो बिटिआर सरकारा मोनसे हाबाफारि लादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायदों। नोंथांमोना नुनो हागोन जे बावहाय गांसे बिजाब सेबखांनाय जादों। बे बिजाबखौ बाहागो लाग्रा साफ्रोमनोबो राननानै होनाय जागोन। दिल्लीयाव माब्ला मोसाहैजेनामोन 1955 मायथाइयाव आरो 57 मायथाइयाव जे नैथि खेब थांदोंमोन, बे नैथि खेब थांनायाव बर' मोसानायानो सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। दा बेबायदि हाबाफारि बावहाय बे सावगारियाव नोंथांमोना नुदों भारतनि हादरगिरिफोरजों सेबखांनाय जोंनि बर' मोसाखावरिफोरनि माखासे बावहाय सावगारि, इन्दिरा गान्धीखौ दख'ना गानहोनाय सावगारि, 1970 मायथाइयाव इन्दिरा गान्धीजों बर' मोसाग्राफोरा बावहाय सेबखांजानाय मोनसे सावगारि, जेराव इन्दिरा गान्धीनि दख'ना गाननाय सावगारिखौ नोंथांमोना नुनो हागोन। गासै बे बाहागो लागिरिफ्रा 165 सामोन। बिनि गेजेराव 45 साया रुंसारि जालांबाय आरो दायो 120 साया थांनानै दङ। बिथांमोनखौ क'क्राझार बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव फैनो हानायनि जि बेबस्था, बे बेबस्थाखौ जोंनि खुंफुं आफादा खालामबाय। बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सफैनो हायो, मान बावनायखौ जाहाथे नाजावनो हायो, बिनि थाखाय जोंनि खुंफुं जे आफाद दङ, बे खुंफुं आफादा गासैबो हाबाफारिखौ खालामो। बिथांमोननि न'खरनिफ्राय जायहा फिसालाफोर दङ, फिसाला गैयाबा फिसाजोफोर, बेबायदि न'खरनि मानसिफोरखौ लिंहरनाय जादों। बिथांमोनखौबो मान बावनाय जागोन आरो बिथांमोननोबो जे केस एवार्ड दङ, बे केस एवार्डखौबो होनाय जागोन। 50,000 केस एवार्ड होनाय जागोन, मोनसे साइटेसन, मोनसे ममेन्ट', इन्दिजि आरो आर'नाइजों बिथांमोनखौ गेवलां जि मेल जागोन। मानाव गेदेर चिफ मुस्रि प्रमद बर' बिथां, आसामनि मन्त्रि रन्जित दास, इउजि ब्रह्म आरो गोबां बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथांमोननि नुजाथिनायाव बे बान्था एबा मान बावनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन।